खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनो खावलायनाय जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। कौटि कौटि बिजेपि आरो इउपिपिएल सरकारा गुबुन जायगानि कन्ट्राक्टरफोरनो बिटिआरआव खामानि होगासिनो। बिक्रम दैमारि दैमारिया बुंदों जे बिटिसिनि गासैबो जौगाथायनि खामानिफोरखौनो जिखुनु खामानिफोरखौ जायगानि कन्ट्राक्टर एबा बिटिआरनि कन्ट्राक्टरफोरनो हो। मानगोनां बिश्वजित दैमारि, दिलीप शइकिया, पीयूष हाजरिका, अशोक सिंहाल बिसोरखौ बुं होनना प्रमद बर'निसिम खावलायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिश्वजित दैमारिनियाव सों। बेरगावनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि पलिटेकनिकआव सा 12 मासियाव बेसेबां बिटिआरनि थाखाय मासि लाखिनो हाखो आरो बै पलिटेकनिकनि साख्रिनि सायाव गोख्रों सोंथि खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों प्रमद बर' सरकारनिसिम। थांनाय 18 निफ्राय 20 जानुवारि 2024 अक्ट'खालि सोनाब बंग'नि जायगायाव खुंजानाय माहारियारि गुथि अपेन नेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2024 आव बड'लेण्डनि गेलेगिरिफ्रा सा 7 गेलेगिरिफ्रा मेडेल देरहानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बै मेडेल देरहानानै फैनाय बड'लेण्ड ओनसोलनि 5 गेलेगिरिफ्रा सनानि मेडेल आरो 3 गेलेगिरिफ्रा सिलभारनि मेडेल देरहानाय व्यक्तिफोरखौ क'क्राझाराव बड'लेण्डनि ताइक्वान्ड' आफादा गाजा गोमजायै बरायो। बेनिनो 2024 पेरिस अलिम्पिकनि थाखाय एसियान क्वालिफाइडनि थाखाय बिटिआरनि 2 ताइक्वान्ड' गेलेगिरिखौ सायख'दों। बेनि थाखाय पिजि नार्जारिया इरान आरो सनामिका ब्रह्मआ राजस्थानसिम रावना होगोन। सनानि मेडेल मोनगिरिफोरनि मुंफ्रा जाबाय फारियै प्रमित बसुमतारी आन्डार 54 केजि सेनियर बयज, सिनायथि बसुमतारी आन्डार 49 केजि जुनियर गर्ल्स, श्रीमती बसुमतारी आन्डार 52 केजि जुनियर गर्ल्स, प्रिया मुसाहारी आन्डार 51 केजि केडेट गर्ल्स, दैजिं स्वर्गयारी आन्डार 55 केजि केडेट गर्ल्स। सिलभार मेडेल मोनग्राफोर बर्षा ब्रह्म आन्डार 47 केजि केडेट गर्ल्स, जुबिन ब्रह्म आन्डार 58 केजि सेनियर बयज। बिसोरनि गेजेराव बेस्ट फाइटार हिसाबै बड'लेण्ड ताइक्वान्ड' गेलेगिरि मुं मोनदों प्रमित बसुमतारी बिथाङा। बिटिआर सरकारा बड'लेण्ड सोमावसारनायाव आगोमा जिउखौ खोमाना लानांनाय एबा मुंख्लं 200 नखरफोरनो खोथा होखानाय बादि बिटिआर गोरोबथाया 4 बोसोर आबुं जानायनि रंजाथाइ फोरबोआव क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआर सरकारा बेलासिनि 1 रिंगायाव 200 नखरफोरनो सासेयाव 5 लाखयै चेक राननानै होगोन। बेजों लोगोसे बिटिआर सरकारनि 4 जिल्लानि सोर मुंख्लं नखरफोरा बै अनसुंथाइखौ मोनगोन बेनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होनायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। सुरेश राभानि बानजायनायाव गोदानै भट होगिरि लाइमोनफोरखौ लानानै जथुम्मा खुंफुंदों। राभा बिथाङा बुंनाय बादिब्ला भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बादियै भारत हादरनि गासिबो जोहोलाव एबा गोदान भट होनो मोनगिरि लाइमोनफोरखौ गणतन्त्र हादराव गावनि गोसो बादि भट होनो हायो। नाथाय नरेन्द्र मदि बिथाङा गावनि खुगाजों खावलायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बिथाङा बुंदों दि बबे राजनिति हान्जानो भट होयोब्ला हादोरखौ मोजाङै सालायनो हागोन एबा दैदेननो हागोन बे राजनिति हान्जानो सिन्था खालामनानै भटखौ एबा नोंथांनि भटखौ होनो खावलायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता आसनिनि 10,000यै रां होनायनि फर्म राननायखौ लानानै मैयानि दिनाव रायजोनि दाब दाब जायगानि गुबुन गुबुन गावसुंथा आफादनि गासै आइजोफ्रानो
आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावनायखौ जोङो मिथिनो मोनदों। लोगोसेनो बुंबावदों दि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता आसनिया जागायबाय। देग्लाय 10,000 सासेयाव आइजोनो होगोन। बेबादिनो फैगौ बोसोरावबो 25 रां होगोन सासे आइजोनो होनना जोङो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। हिन्जावनि खोथा लानानै बिसालाया गावनि बिमा बिफाखौ जोथोन लायाब्ला आयेन बादियै साजा मोननांगोन बे बाथ्राखौ फोसावना होदों जौसिन बिजिरसालिया। गमामायै बिमा बिफाखौ जिउनि देरसिन फोरोंगिरि एबा इसोर महरै गनायनानै लानाय जायो बा मानिना लानाय जायो। नाथाय समनि फाखनाव माखासे बिसालाफ्रा गावनि आगोमा बिमा बिफानि सायाव इनाय अयथासार खालामनायखौबो जोङो नुनो मोनो। नाथाय जायफोर सुबुंफ्रा गावनि बिमा बिफाखौ सिबिनायनिफ्राय जानगाराव थायो बिसोर सुबुंफ्रा सांग्रां जा, नङाब्ला आयेननि साजा मोननांगोन नोंथाङाबो, एबा गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ। हिन्जावनि खोथा लानानै बिमा बिफानि बिसालाया जानगाराव थायोब्ला आयेन बादियै साजा मोननो हागौ नोंथाङा। लोगोसे हिन्जावाबो एबा बिहामजोआबो बिहाव बिखुनजोखौ जोथोन लानायाव हेंथा होनो मोननाय नङा। गमामायैनो बिमा बिफाखौ जोथोन लानायनि सायाव गोख्रों आयेन फोसावना होनायखौ जोङो मिथिनो मोनदों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।